हे मोखाङावनो हुख्लाबनाय माबानो ओरैनोबा जाखादो इयावबो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय बेमारि ब्लगाव बरायबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंहा हामनायनिया जालायबाय बेमारि ब्लगखौनो होननांसिगोन मानो होनना बुङोब्ला आंनि हाजबेन्डनिया पुरा हामजोब्बाय आरोना मोखांनियाबो मोदोमनियाबो ओमफ्राय आरो दा आंहा जालायबाय आरोना माने फिसा फिसा जादों मोखाङावबो नोंथांमोना नुनाय नंला खोमा दाना केमेरायाव ओमफ्राय नै दिनैसो जादों नै इदियाव एसे गेदेर गेदेर दं नै इदिखिनियाव नै आंनिया हामना सानथामसो जाबायानो नुनायनियाव दासो जादों मोनदांलायो नै गथा गथा नै इदियाव आरो बिखुङावबो जादो आइ ओंखारदो आरो आंनावबो एकदम बाजोब्बाय आङो खाफालावबो बेरदो नैयाव एकदम साबाय दं इखिनिया आरो नै इखिनियाव बैग्रि बेगर जालायदो नै इयाव गथानो नोंनाव जानाय बायदि आंनावबो जादो आं भाबिदोंमोन आंनाव जानाय नङा होननानै ओमफ्राय आरो आंनावबो जाबावबाय एकदम बाजोब्बाय आङो मैयानिफ्राय ओंखायनोथ' आं बोरैबा खेलें खेसें मोनबाय थानोनो हान्थिखौनो मोनाखै आं मैया माने सोरजोंबा बुजानाय बायदि एनेकुवा मोदोम सादो हरावबो माने मोजां उन्दुनो हायाखै ओमफ्राय दानि सोरांनानै मिथिबाय मा आंबो माने इखो आइखो होननानै अनुभब खालामाखैमोन आरोना आं पेटर बेरनाय नुनायखाय ओमफ्राय खोन्थाबाय बेनो ओमफ्राय उनाव बे बुंबाय मा आंनि बायदियानो जादों नोंनावबो होनना ओमफ्राय लोगो लोगो माबा मा होनो दुगैबाय आं मोजां मोनगोन होननानै खर'बो लोबलायबाय ओमफ्राय दा आरो मादैजों रायजाबायसो मानो दै गुसुजों दुगैनांगौ बिदि जानायाव होनना माने सिङावसो हाबसोलांफिनो ना मानो ओमफ्राय दुगैबा माने दै दुंबुर दुंबुरजों दुगैनांगोनो ओमफ्राय एकदम बाजोब्बाय आङो दासो जायांदो आरो दि बेसे दिन माने माबा खालामनांगोन मिथिला आरो खानाय सानाय होआखै एकदम जायब्रुं ब्रुं ओमफ्राय सप्तासेनि बारा ओमफ्राय आंना बोरायाबो गिसिसो गामसायाबो नै न'आव आरो साफा खालामगासिनो ना आंथ' आरो माबा गैया मा होनो मानसिनि स' आरो खुगायाल' दं माने जेबो बोलो गैया देहायाव माने माबा मोनसे खालामनोबाबो माने एकदम खें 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 बिदिसो जाबाय दङ ओमफ्राय ओंखामबो जादों दहायो ओंखामखौ आलु बाथोन खालामनानै जादों जाबाय दे खानाया जेथो गैला आंना बोराया न' साफा खालामगासिनो ओमफ्राय न' माने खालांखारखौ बुस्रिगासिनो माने आंनि बार्थडेबो फैगासिनो नालाय एकदम दा बेबायदि फैहांनायावसो बिदि जाना होबाय मिथिगोन ना अबस्थाया माबायदि जागोन मिथिला आरो एकदमबारे दिनै मा बार जिउ दिनै मंगलबार ना बिस्थिबारै आंनि बार्थडे ओमफ्राय मार्चनि 17 तारिख गोलैगोन आरो ना मार्चनि 17 ओमफ्राय बारा मिलायनाय नंला बारा आङो समबारावसो जोनोम जादोंमोन ओमफ्राय बारा एबारहाय बिस्थिबारसो आरो ना बिरास्पतिबार होनबायमोन आं बिरास्पतिबार बिस्थिबार एखे ओमफ्राय दा बिस्थिबारसो गोलैसिगोन आरो बार्थडेनि बाराया ओरैनोथ' तारिखआ मिलायबाय नालाय ओमफ्राय दा नायनोसै मा खालामनाय जायो बयबो नोंथांमोना बोर हरगोन होननानै आसा खालामबाय गाबोन सानसेल'सैसो गाबोन बुधबार सबनिया बिस्थिबारै आरोना आंनि बार्थडे नायनोसै मा जायो ओमफ्राय देखायनो र' आंना बोराया मा मावगासिनो पुरा रुमा गालाय गुजाय आरोना बोराया माल बुस्थु बोथ्रोदगासिनो बिसनाखौबो बोथ्रोददों पुरा टेबोल सेबोल बोथ्रोदजोबनानै आलाय सिलाय जाजोबना दङ पुरा बयबो न' साफा खालामगासिनो जोंहा दिनैहाय खावसेया न' लिरदों मादैमोना ओमफ्राय आंनि बोराया जोंनि रुमखौ साफा खालामगासिनो आरोना आंथ' हाथ'यै रखम जाहैबाय नालाय बोरैबा गावखौनो बोरैबा मोनगासिनो आरोना मैयानिफ्रायनो ओंखायनो आं भिडिअबो बानायाखैमोन दिनैसो दासो माने ओंखाम जानानै एसे भिडिअ बानायनि आंनि भिउवार्स बिथांमोननो खोन्थाहरनि साननानै आङो मा खालामदों खोन्थाहरनि साननानै आङो बानायबाय आरो जि गावज्रेंज्रेंखा जेबो देलायनो मोनाखै बादों देलायनो माने देहाया मोजां नङा नालाय मा देलायबावनो खानायखिनिखौबा जेनथेन बोरायासो हनानै होबाय देखायनो र' आङो नोंथांमोननो नै इखिनियाव जादों बोरै देखायगोन आं नोंथांमोननो दा नै इखौ नुदोंना केमेरायाव नुनाय नंला खोमा नै मोजाङै नुनाय नंला केमेरायाव बे मोनसे ओमफ्राय आरो नैयावबो दङ नै गेदेर नै बिनिया नै बिदि जादों आरोना उपाय गैया सहायनांसिगोन जाबाय जिहेतु नै बिसनाफोरखौबो बोथ्रोदजोब्बाय नै एकदमबारे खालांखारफोरखौ बुस्रिदों पुरा आलाय सिलाय जाजोब्बाय नै टेबोलखौबो इथिंजासो लाबोथ'बाय
आरो बेयावबो नै बेसेबा बुरजा जि दोनदों उपाय गैया दा साफा खालामखांबासो मोजाङै जाबजोबनांसिगोन ओमफ्राय नैबे फैसानि थिंख्लिखौ देफायनांसिगोन मिथिगोना मानो होनना बुङोब्ला बेखौ दोनबाथायलायनो माने बेमार जमायनाय जायोनो मिथिगोना ओंखायनो आङो इखौ आङो सेफायनोसै सानबाय दानो सेफायनोसै नामा सेफायनोसै आं दानो हो नायनि आङो दानो बेसे दङ नायथारनोसै आङो इमान माने बे थाबाथाय माने दाखालि जोंहा आगैया बुंलांदों आरो बेखौ मानो जमायदों नोंसा होननानै माबा लोमजानायसो जमायनाय जायो बेमारसो जमायनाय जायो बिदि फैसा जमायबाथाय थिंख्लियाव इदि होननानै थिंख्लिखौ मोजां मोननायखाय लाबोना होफैदोंमोन आरो नै मोननै लाबोदोंमोन मोनसेखौ देफायबायना माबायबा ओमफ्राय बे मोनसेयाव आं सोदोंमोन आरोना आंल' नङा बेबो सोदोंमोन देफायना नायनोसै आं देफायनि दै दानो देफायनोसै आं बेसे बुरजा दङ नायथारनोसै आङो देफायनोसैब्रा बेसे जाखो नायनोसै ओइ फैसा जमायबाय थाबा लोमजायोनो ओंखायनो देफायनोसै ओइ इदि नङा देफ्लंथारदो सेखाजोंनो मानोलाय इखौलाय नांबावगौ जमायला आङो बायलाबो आङो एबारनिफ्राय बिदि आयु बिदि सेरख'बावबाय देफायथारदो बाहेराव दोननांगोन नाङा बा थाखा थिंख्लि 200बो गैया खोमा इयाव ओइ थाइसे थाइनै खुस्रा फैसा थाबाथाय मालाबा सोना दोनोना बिदिनो आरो बेलेग बारा गैयालै गैया 200सोआनो गैया खोमा नांला दिनैनिफ्राय जमायला हर आखाया जाबावबाय आं बेसे दं इयाव 60 थाखा आयौ 60 थाखा थाइसेया बारा जाबाय माबा जाबाय होमबा 200 जानाय नङा होननाया आङो 200 बेसे जाखो 260 थाखा ग्रोब जाबाय नै 200 जानाय नङा होनना सानदोंमोन आङो 260 थाखा ओमफ्राय थाइसेया नै बारा मा खालामगोन आं दा फैसाखौ 200 जानाय नङा सानदोंमोन आं 260 थाखा थाइसे जादों ना नोंनि फट'आ नै इखौ नोङो आंनि बार्थडेआवनोमोन ना 24 ना मानियाव थांनाय बोसोरनियाव ना थांनाय बोसोरनियाव ना गेजेरनि थांनायाव होदोंमोनलाय इखौ बानायदोंमोनलाय जों सानैजों बोसोरनि आगोलाव होमबा ना आं इउटुब खुलिथ'वाखैमोन ना खुलिबायमोन बावगारबाय आङो नै बार्थडे टाइमावमोन आरोना बानायनानै लायदो सानैजों याव दोनदो इखौ नै आंखौ अमा दालि नुथारदो मेंबाय गन्थङाव थुला हाबोथ' र' मास्कखौ ला मास्कखौ नांगौ ओइ नै नोंनियाव बोरायगासिनो दं अके ओरैबायदि आलाय सिलाय जाजोबना दं नै नायलाय न' लिरगासिनो नै इसुंखौ लिरखांजोब्बाय ओइ भितरनिखौबो लिरदों रानबाय खोमा ना रानबाय हाबजाबाय सं ओंखायनोथ' माबाखौ इन्जुरखौ लिरलायाखै ओरैनो माबाखौ लिरबाय भितरनिया साफाखाना ओमफ्राय नैखौ लिरबाय इन्जुरखौ साफा नुदो लिरनायखाय गादलाबाय मालाय लिरनाय